सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसनबाय। बाक्सा जिल्ला सिंनि सालबारि महकुमानि निमुवा बापुजि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्माखौ बोहैथि दाननि 21 आरो 22 खालाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जादों। गबर्धना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आर'ज हान्जानि आर'ज गाबनाय मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों दिनै फुंबिलिनि 11 रिंगायाव गाहाय खुन्थिया गायसननाया जालाङो। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव सालबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि, मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि बसन्त सरगियारि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारि, नेहाथारि बिक्रम बसुमतारि, गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आरो बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि, गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, मावथि सोद्रोमाफोर, ओनसोलनि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। खुलुमनाय थाग्रोबाय। दिनै बापुजि निमुवा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव नै बोहैथि बोसोरनि आरो बोहैथि दाननि 21 आरो 22 खालार खालि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 21थि बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेर गोनाङै खुंफुंनो थाखाय खालारखौ थि खालामनाय जादों आरो बे थांखि बादियैनो दिनै बे निमुवा बापुजि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय एबा लाइ खुन्था गायसननो थाखाय दिनै 2 डिसेम्बर बे खालि जोङो तारिखखौ थिग खालामनाय जादों आरो जोङो दिनैनि बे लाइ खुन्था गायसननाय सिगां जोङो जोंनि गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनिफ्राय आर'ज हान्जाखौ जोङो हांख्रायनानै जोङो लिंना लाबोदों आरो बिथांमोना बे आर'ज हान्जाखौ 10:30 जागायदों आरो बे आर'ज हान्जा जोबनाय लोगो लोगोयैनो जोंनि हांख्रायजाना लाबोनाय मानगोनां सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि बिथाङा सफैगोन आरो सफैनाय लोगो लोगोनो लाइ खुन्थाखौ जोङो गायसनगोन। रायजो राजानिफ्राय जोङो बे बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो दासिम जोङो मिथिनायाव जोङो गोबां जोङो हेफाजाब मोनदों। मानोना जोङो बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जोङो जोंनि खाथियाव थानाय जोंनि बे गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि आन्सलिक आफादनि बेन्दोङाव थानाय खुस्राबारि गोजौ फरायसालिनिफ्राय जोङो 21 डिसेम्बर खालि सानजौफुनि जानायखौ बिथांमोना होदों आरो हरनि जानायखौ निमुवा बापुजि गोजौ फरायसालिया होदों आरो थिग बेफोरबायदिनो फुंनि जानाय, फुंनि सा आरो बेलासिनि बेफोरखौबो जोंहा अनसुंथाइ होगिरि जों मोनदों। जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो जोंनि बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा, गाहाय मावफुं सोद्रोमा CEM मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बे
22 अक्ट'नि जितु जोंहा गेवलां मेल बे गेवलां मेलनि बेखेवगिरि हिसाबै जोङो आलासि महरै जोङो हांख्रायदों। बेनि बादैबो जोंहा गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी सार, जोंहा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौबो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों। बिनि बादैबो जोंहा मानगोनां जोंनि डिपुटि चिफ बिटिआरनि गबिन्द बसुमतारी, EM मानगोनां फेरेंगा बसुमतारी बिथांमोननिखौ जोङो आलासि महरै जोङो हांख्रायदों। बिथांमोननि बादैबो जोंहा मानगोनां MLA फणिधर तालुकदार, भबानिपुरनि MLA आरो जोंहा सुरबक समस्तिनि MLA मनरन्जन तालुकदार बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों आलासि महरै। बिनि बादैबो जोंहा MCLA गोबां MCLA जोङो थुनलाइगिरि गेदेमा रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों।